साला सुवाद एमएलए बे लामाजोंनो फैथारोलै बे लामाजोंनो फैथारो बे दाब्ला एमएलएआ साला आंखौ थैनायनि सिगां पेन्सनखौनो थिग खालामनानै होआखै बियो अयदासो बिनिखायनो नोङो दानो जोंखौ लाबोनानै बेफोरबायदि लामायावसो बेंथेनसै आरो आइयै बेबा मा मा थाबिस गाननानै दंलै बाराबा रंजानायानो खुसियावनो दाखालिथ' हाइ प्रेसारसो जानानै दं होननानै मोनथिदोंमोन जोंथ' दाथ' हासुलाजोबनासो फैयाखै बे लोंनानै सुवा सुथिनो बेफोरखौनो सानबाय थायोलै आंहा आंनि अनजालि बिसिजोंसो माब्ला उन्दुनो मोनगोन सानबाय थादों बे नार्जारि नोंथाङानो आंखौ थिखोनानै लानानै फैथारबायलै मानो लानानै फैया जानांगौ जाखो हनै गारिया फैगासिनो आंहा हिसाब खिथाब लाजोबथारनांगौ दिनै दामा नोंथां नोंहाबो बेयावसो लामा गाज्रियावसो गोथैबारि खाथियावसो मानो हासुनो ओंखारनांगौ जाखोब्रा ओंखायनो दहायनो खम लों होनखादोंमोन आङो रंजानायनि खुसियाव मानो इसिबां लोंनांगौ जौ गिसिखौ लोंग्रा बुस्थु नालाय लोंखागोनानो ना बेखौलाय मानो बादा होलायलायनांगौ दङ ओइ दाब्ला नोंथां आखाय थिखो सोरथो खोमा खाथियाव थाम्फैफोरबायदि बें बें बां बां बुदुं बादां रायलायबाय थाखोब्रा लामा गेजेरफ्रावलाय हासुनो नागिरनायावलाय मा सोर जाखो नोंसोरलाय सोर जाखो गावखौनो माबायदि देखायनानै लादोंलै नोंसोरो गावखौनो मा दिन्थिदों नोंसोरो लामा बेंथेलाबायनाय एफआइआर होजागोनलै आंजों मोनथिबायना थानायाव एफआइआरनो बुहुतनि हेंथे एफआइआर होनो नागिरदोंनो बा साला आखाय थिखो मोनथिबायना साला जों नोंसिनि नोंफासो मोनथिबाय आखाया मोजाङै थिखोनानै थाखा नङाबा गावफ्लंजोबगोन नङा होमब्ला सेंग्रा सिलाया गाहायाव दोन खोनाबायना नङाबा नैबे जोंनि सिलानि सिङाव थानाय गुलिया एमएलएनि बिखासनि सिङावसो थ्रोब हाबहैगोन मोनथिबायना सोर जाखोब्रा नोंसोरलाय लामा गुना हरना गुना मानोलाय बेफोरबायदिलाय आंहा दासो एमएलए जाजेनहांदों इलेक्सन जोबनानै ओमफ्राय नोंस्रालाय मानो लामा गुनालाय बेफोरबायदि बेंथेलाबायनांगौ मा नाटक देखायनाय जादों बियो मा फावथिना देखायनाय जादों बियो लामा बेफोरबायदिनो बुहुतनि ड्रेस गाननानै नोंसिना जाद्रायासै नामा आरो माबा मोनसेफोर नांगौब्रा आंनि अफिसाव थांब्रा बेफोरबायदिजों हरना गुना बेफोरबायदि सिलाय देखालाबायबा जागोन सानदों नामा नोंसोरो मा बुंदों नों दाब्ला एमएलए नोंथां मा बुंदों नों आं नार्जारिसो बिसिडिसिनि चेयारमेन नोंथांखौ आं मोजाङैनो सिनायथारो मोनथिबायना आं बेसे हांमा थालांदों थैनायनि सिगां नों आंनो रां हरगोन होननानै खामानि मावनायाव रां बाहायनो हरगोन होननानै हराखै नोङो आसा खालामैनो रानथाब खुथाब थैलांथारदोंलै आङो नोंखौबा हले आं दिनैबा हले सुदै मुलैसो हगारजोबनानैसो गारथारगोन आङो आरे नार्जारि नोंथाङासो होनब्ला आरे फैसा थाखाखौ बहालाय बिबानो ज्राव हरनो हानोब्रा आंनावलाय बहानिलाय बबेनिलाय फैसानि दंफां थानायनि खानानै हरजानाय बायदि हरनो हानो आंहाबो रायलायनांगौ जायोना अपोजिसन पार्टिफोरबो थायो जानला मोनला जावज्राव हरजालाबायाना आंथ' 24 घन्टा नोंसोरनो कारेन्ट आरो हनै गोग्गो दैफोरखौ राननानै होगासिनो खाना आरो बेवहायलाय माखौ थगायनाय नुबावखोब्रा नोंलाय नार्जारि नोंथां बेफोरबायदि बेंथेबाय थाथारोबा नोंसोरखौ होखारहरथारगोनदां जोंखौसो होखारहरनो नागिरलायबावदों साला लामानि हाखर हालाफोरखौबो फाहामनो हायाखै आरो जोंखौसो बुहुतफोरखौसो होखारहरनायनि खोथा होदों गावफ्लंथारनोसै नामालै बेखौ खबरदार बुहुतफोर खोनाबायना आं सासे रायजोजों सायख'जानाय थान्दै मोनथिबायना रायजोनि मोजां खामानि मावो आंखौ माने बेफोरबायदि खालामनो नागिरलायदों मोजां खामानि मावो मोजां खामानि मावो बाब्रे बुहुतखौसो लोगो मोनफैमारबायलै माथो आयै माथो सिनेमाफोरावलाय मुभिफोरावलाय बुहुतफोरालाय सिख्लाफोरल' जाथारोमोनलै बेवहायलाय माथो फैनानै हनै बालन्दा गोजासोलै माखौ दादागिरि देखायदों नोंसोरो किडनेप जाबाय बेटाफोर मोनथिबायना किडनेप जाबाय आरो फेक बखिबाय थानांगौबा हले नैबे सिलाय खुन्दाखौ नुदों बेजों खर'आव था होनानै थैर'नार'नि खालामगोन आङो मोनथिबायना दे लाथिख'पारा रायजो राजाफ्रा मोनफैजोब्बायब्ला नै जोङो बेदरखौ खनसेनो माने सोरबा खर' जाया सोरबा बिबु जाया सोरबा सोरनोबा बिखा नांगौ बेफोरबायदि होननायखाय जोङो
गासैबो बेदरखौनो समानै थांथों होननानै गासैखौबो गोदाखाजोबनानैसो जोङो गासैखौबो मिक्सार खालामनानैसो प्लास्टिकआव जोङो जुनानै 2 केजि राननाय जासिगोन दे रायजो राजा नोंथांमोन। आयौ बाला आयौ थांनानै खिथाग्रा बिबै बिलाखौसो मोनजाहैसिगोन आरो एसे बेदर मोजांखौ आलदा रानबानो जायोमोन ना ओमफ्रायलाय मानोलाय बेफोरबायदिलाय मिक्सार खालामनानै राननांगौ जाखो ओमफ्राय दा खिफोरखौसो मोनजालाबायसैबा मा जानांगौहाय मा आं हले बोरैबा मुगैनो ओंखारहाय बिबौखौ नोंहा फाग्लि जायाबाथाय आंनो हरना आं जायो बेफोरबायदिखौ आंहा जा मोजाङै थाइलेण्ड स्टाइल बानायनानै जागोन मिथिबाय चाइनिसफ्रा जेरै एखे बानलु गोसा होनानै जायो माबा आंथ' औवा मेवाइनि आसारजोंसो जाहैबावगोन जायाहाय जाया फ्रियाव मोननाय बुस्थुखौ हरजालाबाया नांगौबा आङो मालायनिखौसो बारा लानानै थांबावगोन थेवबो आङो दसेबो मालायनो बारा हरनो हाया दे जाबाय दे बेदरखौनो दासिमबो रानखांला आरो माला रानखांबावनांगौ दे उखुन्दै आदै अमाया एसे मेग्रेबनायसो नङाथ' आंहा ओरैनोबा अमा बिमा दङहाय मा ओमफ्राय दा माबा मोनसे जानांगौबा जोंनावसो गोदा फैबावदोंहाय मा बिहामजो बेफोरबायदि नङालै मानो बेफोरबायदि सानो नोंसोरलाय आं नोंसोरनो गाज्रि अमाखौ मानोलाय रायजोफोरनोलाय मानो जाहोला बायनांगौ जाखो हो अमाया गाज्रिबा अमाया बेमार गोनांबा जोंनि न'नि अमाफ्राबो थैनांगौबा हले आदैखौ खिन्थु खाददावनानै बुनाय जागोनलै सिगाङावनो खोथा होनाय जाखाबाय ओइ मा गरमब्रा नोङो कालिचरन बे कालिचरनबाथाय गरमानो जोबनो थाङा बेनाबाथाय दे सोरनिफ्राय जागायो लांफैग्रोदो सोरबा सासे लाइन बाय लाइन लांफैथोंसै आया मोनसियाबा आया गान्दला नोंसोर सानैबो फैबावदोंसो जोंनो दंखायो आरो नोंसोरलाय मानो फैबावखो सान्दुं गोसायावलाय माबालै आफा आङो गान्दलाखौ लेखा फोरोंगासिनो दंमोन ना बै लेखायाव ना मासे मोस्रोमा गासैखौबो सानै थाङै 90 मोनबाय आरोना ओमफ्राय 100 जानांगौमोन आरोना थाङै बियो गावखौनो सानफानो बावदोंनो ओंखायनो बेखौ फरायनानै आंबो सानबाय दा आफायाबो जोंना एखेबारे मालायनो रानै अमा बेदरखौ राननानै हरजोबनानै ओमफ्राय दा न'आव लाबोनो बावगोन होननानै ओंखायनो आङो जोंनि न'निखौ लांखानोसै होननानै गान्दलाजों जों फैदोंब्रा आयौ माथिं नोंना मेलेमाबाथ' बिराद खाथि जादोंहाय मानोलाय खाथिया जानांगौ जाखो हो मानोलाय खाथिया जानांगौ जाखो ओमफ्राय नोंहाबोथ' हनै माथो दिनै टाउनाव थांनो गोनाङानो थांहैलायथ्राखायनो क्लास लाहैनांगौआनो ओंखायनो नोंनियाबो जेरै खर'आ खाथियो जों बयनाबो खाथियो बार नुबाय आंबो गारबोलायनानैसो फैदों हटेलखौनो मिथिबायना आयौ नङाथाय माथो आंहाबो दा बावगोनसो आंहाबो लाइनाव थाहैखानांसिगोनहाय मा जानाय नङा नङाबा दा बावलांगोनहाय बै बिनानावालाय सोर जाखो हो माथो गोदान नुथारदों गामियावलाय माबा आदै माबा हजोंनो जोङो हटेलाव थास'बो थायो नालाय ओमफ्रायो माने थास'आ फैनो हायाखै नालाय ओंखायनो हटेलखौथ' गारबोजाया नालाय खालि गारबोजाया नालाय बे थास'नि बागखौ लांनो फैदों आदै थास'निखौ बेनो हरबानो जाबाय बिदिबाथ' होनब्लालाय माथो बिराद रेडि जानानै फैखाथारदों माथो अमा बेदर लांग्राफ्रा जोंना जाबाय दे हरग्रोदो आंनो बोराय मानसि आंनोनो सिगां हरदो मोनथिबायना एसेबां सान्दुं गोसायाव थाबाय थानो हाला आङो गोलैहां मोनलायलायनाय मोनबाय आङो नै होनबा आदैया लानानै थांग्रोदो बयनिबो जुनानै दोनखानाय लायै थांबानो जाबाय दे रायजोफ्रा माबा सयब्रा मोनगोन लासै जेनफेरा नोङो राजखान्थिनि दावहायाव माबोरै जेननो हाखो नोङो गावखौनो नायनायाव नायनानै रागाबो जोंनो ओंखारबाय गाबनोबो ओंखारबाय आङो मा खालामनाया मोजां जागोन आङो सानबाबो माथो बे सानैसोआ माथो खर'आनो खामानिखौनो होथारला गावदां नोंनि खर'आ जानाय नङा गावदां नोङो एसेबां थाखा फैसा गारनानै नोङो मानसिफोरनो थाखा जाव राननानै होनानैबो नोङो देरहानो हायासै नोङो बे थाखाखौ नोङो मानसिफोरनिफ्रायनो सुबुंफोरनिफ्रायनो बख'फिनथारनांगोन नोङो जानाय नङा गावदां माबा मोनसे खालामनानैबाबो बोखांफिननांगोन नोङो नाथाय माबोरै सुबुंफ्राबो ओरैबायदि जालांबाय माथो
आयौ थाखा सासे जानाय आंखौ भटआव देरहाहोआखै बिसोरो माबायदि खुगायाव मोनसे मावो मोनसे बेफोरबायदि गोजाथार माथोहाय आयै दुइयाव मानसिफ्रा बिराद खाथारनो जामारबाय माथो आंबो बिसोरबायदिनो जाखाथारनांसिगोन एबार बे बियाया गसङामोनब्ला आंहाथ' देरहाखाथारगौमोन बे लहासिनखौथ' ओरैनो इसे फेजेननो हाखागौमोन आङो बे बियाया मानो गसंबावनांगौ जाखो खनथाम देरहाबाय बियो एबार खनसेयावथ' आंखौथ' देरहानो होनांगौमोन ना बियो जानाय नंला बेफोरबायदि खालामनानैनो बिहामजोखौ थिनहरनानैब्लाबो बियानिफ्राय थाखाखौ लासैनो बग'फिननानै सुदै मुलि ज' लाबोफिननायनि आइडियासो खालामनांसिगोन बायदि मोनबायहाय आङो खोनाबाय मैदेर आंनो थफ्ला थफ्लिफोरखौ एसे सोनानै दोनहाय हनै जोंना बियाया गोमानानै दङ नै हनै फन फैदों थांनानै एसे खबर हैनानै फैनां बेगाव आंनो दै बथलसे आरो प्रेसारनि टेब्लेट मोनसे ओमफ्राय हजमनि टेब्लेट मोनसे ओमफ्राय बेफोरखौ सोखांनायनि उनाव रुमालबो सो खोनाबायना जागोन दे आयं सोहैगासिनो आङो ओमफ्राय नोङो गारियाव जिरायहैग्रोबानो जाबाय दे आयं लांगासिनो आङो बेगखौ सान्दुङानो मासि गोसा जाखोहाय बे न' खाथियाव थोरसि सुहैनांगौबो माथो हास्लाबलाय लांलासो सान्दुङानो मासि गोसा ओमफ्राय सोर आलासि फैनायमोनहाय बिसिनाव मा एसेबांबा थोरसियानो जमायनानै दंजोबोमोन आयौ बिसजनसो फैदों खोमाहाय आलासियानो बिसोरनियावनो सुनायावनो माथो आधा घन्टा जालायलांबाय नोंसो बेवहायलाय मानो गसंबाय थादों जोंनावथ' थोरसिखौ सुखांखाबायना नोङो थांबानो जाबायना जोंनि लामायावलाय मानो गसंबाय थानांगौ जाखो थांगोन आङो फ्रिया थांगोन दसे बेवहायनो हां थोनो मोनदोंखाय गरमाव अन्थाइ मुगाफोरनि बायदि दख'ना गाननानै फैयोब्लालाय गरमालाय मोनखागोनखा दख'नाफोरखौनो बेसेबा रोजा गाननानै फैयो खामानि मावग्रा मानसिफ्रा बेफोरबायदि गाननानै फैयो ओंखायनोथ' थाबायबोनो हायाखै नोङो थाबायबोनो हायिनि जोंहासो लेट जाजोबनानै आंहाथ' ओंखाम जानायनि सिगां खारसनसो सुनानै जादों थोरसिखौनो सुफेरामोन आङो नों लेट जानायनि थाखायनो आंहा दिनै थोरसि सुनानै ओंखाम जानांबाय आं सरिलै प्रिया लेट जाफैबाय आङो दे थुदो दे गारिखौ बैथिं पार्किं खालामदोंमोन आं थांनोसै बिदिखौलाय सोर बिसिया नायनानै थानो हानो आं एसेबां खस्थ' खालामो जिउखौ मोजां जाथों होननानै जाहाथे संसार जानाया मोजाङै जाथों होननानै खस्थ' खालामनानैबाबो खामानि मावनानैबाबो रुवाथि थाबायबायनानैबाबो मालायनि न' थोरसि लथा सुबायबायनानैबो आङो फिसाखौ फोरोंनो नाजादों नाथाय बियो सासे बिफा महरैनो मानो बेफोरबायदि नोङो जों सार नों माब्ला सोलायबावगोन बाजै थाथ'नायदो नामा बिराद गोबाव जाफैबाय आंहा हनै 20 सानानो जाफैलायलांबाय न'खौबो नायफिननांगौ बाजै राजकुमार बिमा आं नोंखौ मा रावजों गोजोननाय जासिनो साबायखर जासिनो खोथाखौनो मोनासै आङो आयौ बाजै मानो साबायखर जासिलायनांगौ जाखो बेबोथ' सानसे समाव आंनि न'मोन ना आरो जों न'यैजों न'नि निदाननि समाव हेफाजाब होलायाबा बाहेरनि मानसियालाय सोर फैनानै हेफाजाब होनो बाजै आरो नों मानो बेफोरबायदि बुंदों बिदि होनानै नों आंखौ सोगाबनो सानबाय नामा आनै आंबो नोंनो मा साबायखर जासिनो साननोनो मोनासै मा बुंगोन मा खालामगोन बेफोरखौ साननोनो मोनाखै आङो बिहामजो फिसा न'फोरखौ जोथोन लानायजों लोगोसे आंनि मोनसे गुरैयै खावलायनाय नोंखुनजोखौबो एसे जोथोन ला खोनाबायना आजैया माब्लाबा प्रेसारनि मुलिफोरखौ जानो बावलायलाङो अब्ला नोङो जाहोबानो जाबाय दे जागोन दे आनै जाहोगोन आङो बाजै थाथ'लायदो हनै बासखौबो दा मोनहैस्लाबनाय नङा आङो सासेयाबो माबा गन्दगलसो जाबाय होनहरदों एमएलएआनो माबा न'आव मोनफैफिनाखैनो मैया हरनिफ्रायनो बेवहायसो दं होनहरदोंमोन खोनाबायना बाजै थाथ'दो बे आवसावालाय माथो दासिमबो मोनफैयासै बिसोरो हरै एमएलएनि माबा बेदर जानो माबा माबिसो बिथिंसो थांनाय नुदोंमोन आङो दाबो मोनफैया माथो थौदो दे हनै जोंहाबो थाथ'दो नोंस्रा हनै आं गारिसिम दोननानै फैगोन दे फुजा नोंबो थांफाखानोसै नामा ओहो थांथ'वाहाय आंहा फैफिननांगौ न'आव एसे खामानि दङ आयै न'आव थांदो खोमा
नोङो न'आव हाबहैथोलाय आं बिसोरखौ फाग्लाफोरखौ नायनानै फैनो अमा बेदर लायनायानो मासे गोबाव जाखोथाय दाबो रानखाङा हे आफा बोराइ बाथौ आंनि न'खरखौ रैखा खालाम आंनि न'खरखौ रैखा खालाम